हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों इउनिक आइडिनि बागै जाय इउनिक आइडिखौ बानायबासो नोंथांमोना कलेजाव एडमिशन लानो हायो आरो बेजों लोगोसेनो इउनिक आइडिखौ बानायखांनायनि उनाव नोंथांमोना लेखा बायनो थाखाय फैसाबो मोननो हायो दा सोरबादि मानसिया खालामनांगौ आं बेखौबो खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो बेसेबां नोंथांमोना फैसा मोननो हायो आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गुरै खावलायहरग्रो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबोनो जाबाय नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हागोन जोंहा नै बे इउनिक आइडि बानायनाया अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन नै बे सोलिगासिनो दङ जोंहा दा बे इउनिक आइडिखौ मानो थाखाय बानायनांगौ आरो सोर बानायनांगौ आं बेखौ खोन्थाहरनो सानदों दै जायफोर नोंथांमोना दाखालि बावै मेट्रिक पास जानो हाबाय नोंथांमोना बे इउनिक आइडिखौ बानायनांगौ दै मानो बानायनांगौ होनोबा जोंहा एडमिशन खालामनाय समावबो नोंथांमोना बे इउनिक आइडिखौ होनांगौ जायो दै बेखौ आं नोंथांनिसिम बुंहरनाय जाबाय बेजों लोगोसे बे इउनिक आइडिखौ बानायखांनायनि उनाव नोंथांमोना लेखा बायनो थाखाय फैसा मोननो हायो थांनाय बोसोर एबा गामाखालि सिगाङाव मोनबोनाय बायदिबा जोंहा 1400 रां नोंथांमोना मोननो हायो दे लेखा बायनो थाखाय नाथायबा बे फैसाया बारायनोबो हागौ आं बेखौ दा बुंनो हाया नाथायबा नोंथांमोना लेखा बायनो थाखाय बोसोरसेयाव 1400 रां मोननो हायो दे जेनेबा आरोबाव आं मोनसे खोथाखौ बुंहरनो सानदों दे जायफोर नोंथांमोना दायो हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयार मोनगासिनो दं एबा सेकेन्ड इयाराव फरायगासिनो दङ नोंथांमोनाबो बे इउनिक आइडि रेजिस्ट्रेसन खालामखांबाय जानांगौ नाथायबा नोंथांमोना रावबो दासिमबो आपडेट खालामना लायाखै जानांगौ बे नोंनि बे क्लासखौ दायो नोंथांमोना सेकेन्ड इयार होनांगौ दै आपडेट खालामफैबानो जाबाय जायफोर नोंथांमोना दासिमबो आपडेट खालामना लायाखैबा जेनेबा थांनाय बोसोरावथ' नोंथांमोना हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारमोन नाथायबा दायो नोंथांमोना सेकेन्ड इयार जाबाय दा बेखौ नोंथांमोना आपडेट खालामफैबानो जाबाय क्लासखौ सेकेन्ड इयार होनानै दा माबोरै आपडेट खालामनांगौ आं बिनि बागैबो नोंथांमोनसिम खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि एबाराव पास जागोनबाबो रिजाल्टआवथ' होथ'वाखै नालाय हायार सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनाबो क्लासखौ आपडेट खालामफैबानो जाबाय नोंथांमोना बेहाय गावनि क्लासखौ सोलायनांगोन आन्डार ग्रेजुवेटआव नोंथांमोना होफैनांगोन फार्स्ट सेमिस्टार बेबायदि नोंथांमोना आपडेट खालामफैनांगोन बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो आन्डार ग्रेजुवेट फरायगासिनो दङ जेनेबा थार्ड सेमिस्टारानो जा फर्थ सेमिस्टारानो जा फाइभ सेमिस्टारानो जा नोंथांमोना सेमिस्टारखौ आपडेट खालामाखैबा नोंथांमोनाबो गोख्रैनो आपडेट खालामना लाबोनो जाबाय अब्लासो नोंथांमोना सेमिस्टार बारनायनि उनावनो फैसा मोनबाय थानो हागोन नङाबा नोंथांमोना मोननो हाया दे लेखा बायनो थाखाय फैसा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना पस्ट ग्रेजुवेट फरायनाय नोंथांमोनाबो बिदिनो आपडेट खालामफैनांगौ जेनेबा सेमिस्टार वाइस जोंहा पस्ट ग्रेजुवेसनाव बेबायदिनो जायो दा बेहायबो नोंथांमोना आपडेट खालामफैबाय थानांगौ दे सेमिस्टारखौ आं बेखौनो नोंथांनिसिम गिबियावनो खोन्थाहरनाय जाबाय दानिया जोंहाथ' बे एडमिशन माबाया सोलिगासिनो दङ इउनिक आइडि बानायनाया जोंहा सोलिगासिनो दङ जुदि नोंथांमोना गभर्नमेन्ट प्रभिन्सियेलाइज कलेजाव जुदि एडमिशन लानो सानदोंबा एबा स्टेट इउनिभारसिटियाव नोंथांमोना एडमिशन लानो सानदोंबा नोंथांमोना बे इउनिक आइडिखौ बानायथारनांगोनखा बेखौ आं नोंथांनिसिम बुंहरनाय जाबाय दा बेहाय नोंथांमोना जायफोर सिगाङाव बानायखांबाय जेनेबा थांनाय बोसोरावनो जा सिगाङाव नोंथांमोना इउनिक आइडिखौ बानायखांबायबा नोंथांमोना लगइन खालामनो हागोन स्टुडेन्ट लगइन इउनिक आइडि आरो डेट अफ बार्थखौ होनानै नोंथांमोना लगइन खालामनो हायो नङाबा नोंथांमोना इउनिक आइडि आरो पासवर्डखौ होनानैबो नोंथांमोना लगइन खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे जुदि नोङो बावबायबा गावनि इउनिक आइडिखौ अब्ला नोंथांमोना नैबे गाहायनि फरगट इउनिक आइडि बेहाय नोंथांमोना थुनानैबो गावनि इउनिक आइडिखौ नोंथांमोना गोदानै रिकभार खालामफिननो हागोन दे दा बेहाय नोंथांमोना लगइन खालामनानै जायफोर सिगाङाव बानायखांनाय नोंथांमोना लगइन खालामनानै गावनि क्लासखौ आपडेट खालामफैबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना लेखा बायनो थाखाय फैसा मोननो हायो दानिया फैदो जायफोर स्टुडेन्टफ्रा दाखालि बावसो मेट्रिक पास जानो हाबाय नोंथांमोना दा इउनिक आइडिखौ माबोरै बानायनांगौ बेखौ खोन्थाहरनो सानदों आङो रेजिस्ट्रेसन इउनिक आइडि जेनेरेसन नोंथांमोना बेहाय थुनानै होबानो जाबाय बेहाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना फर्म मोननो हागोन दा बेहाय मा डिटेल्स होनांगौ आं बेखौ फारि फारि खोन्थाहरनो सानदों दे नोंथांमोना बेखौ मबाइलजोंबाबो एप्लाइ खालामनो हायो फार्स्ट नेम नोंनि नामखौ बेहाय लिरनानै होबानो जाबाय जोंहा जुदि नोंनाव मिडल नेम दंबा होबानो जाबाय जुदि गैयाबा नोंनि बे सार नेम एबा लास्ट नेम नोंनि बे बसुमतारी ब्रह्म मा टाइटेल नोंहा बेखौ लिरनानै होबानो जाबाय बिनिफ्राय बिफानि नेम फादार्स नेम मादार्स नेम नोंनि मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय बिनिफ्राय इमेल आइडिखौ बे होनांगौ जायो बिनिफ्राय नोंनि बे डेट अफ बार्थखौ नोंनि बे मेट्रिकनि एडमिट कार्ड एबा मार्कशिटआव नायनानै नोंथांमोना होबानो जाबाय नोंनि जेन्डारखौ सेलेक्ट खालामना होबानो जाबाय मेल फिमेल नोंनि रिलिजना मा हिन्दु मा नोंथाङा बेखौ होबानो जाबाय कास्टआ मा नोंथांमोननिया मा बेखौ सेलेक्टआव थुबानो जाबाय बिनिफ्राय एसटिपि बा एसटिपि नोंथांमोना थुनांगोन बिनिफ्राय नैबेखौ नोंथांमोना न'आव थानो होबानो जाबाय बेहाय थुनानै डाटा लिस्टआव थुदो न' होबानो जाबाय PWD बा पार्सन विथ डिसेबिलिटि बा नोंथांमोना येस होबानो जाबाय नङाबा नोंथांमोना न' होबानो जाबाय बिनिफ्राय स्टेट अफ डमिसाइल आसाम जोंहा बे जाखागोनखा नोंनि डिस्ट्रिक्टआ मा बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय
बिनिफ्राय दानिया फैदो जोंहा एग्जामिनेशन एन्ड कर्स अफ इनफरमेशन दा बेहाय मोनसे नोंथांमोननिसिम खोथाखौ खोन्थाहरनो सानदों आङो जायफोर नोंथांमोना दायो मेट्रिक पास जाबाय नोंथांमोना दा मानि थाखाय एडमिशन लानो नागिरदों नोंथांमोना हायर सेकेन्डारि फार्स्ट इयारनि थाखाय नोंथांमोना एडमिशन लानो नागिरदों सेकिं एडमिशन फर बे क्लिक टुबानो जाबाय नोंथांमोना बेहाय नुनो हागोन दे बेहाय थुना होनाय लोगो लोगो हायर सेकेन्डारि स्कुल सार्टिफिकेट एबा क्लास 12 स्टेन्डार्ड दा बेहाय जायफोर नोंथांमोना हायर सेकेन्डारिनि बे फार्स्ट इयारनि एडमिशन लानो नागिरदों बेखौ नोंथांमोना फार्स्टनिखौ सेलेक्ट खालामनांगोन दा बिनिफ्राय फैदो जायफोर नोंथांमोना हायर सेकेन्डारि पास जाबाय आन्डार ग्रेजुवेट फरायगासिनो दङबा नोंथांमोना आन्डार ग्रेजुवेटखौ थुनांगोन दे आं बेखौ एसे खोन्थाहरनो सानदों दे आन्डार ग्रेजुवेटनिखौ आं एसे खोन्थाहरनो सानदों जायफोर नोंथांमोना दायो थार्ड सेमिस्टारानो जा फर्थ सेमिस्टार 5 सेमिस्टार दङ नोंथांमोननि थाखाय खोन्थाहरनो सानदों आन्डार ग्रेजुवेटआव थुबाय बिनिफ्राय दायो नोंथाङा मा सेमिस्टाराव दं बेखौ सेलेक्ट खालामनांगोन दे सेकिं एडमिशन इयार सेमिस्टार जेनेबा दायो नोंथाङा फार्स्ट इयारखौ पास जाबाय बिनि उनाव बेहाय आपडेटआ फैखागोनखा नोंथांमोना बेखौ आपडेटल' खालामफैनांगौ थार्ड सेमिस्टार नोङो जेनेबा आपडेट खालामना लायाखैबा सेकेन्ड सेमिस्टार थांखांबाय बिनिफ्राय थार्ड सेमिस्टार नोंथां मोनबायबा दायो नैबे थार्ड सेमिस्टाराव थुबानो जाबाय जेनेबा दायो नोंथांमोना फिफ्थ सेमिस्टार जाबायबा फिफ्थ सेमिस्टाराव बेहाय थुफैबानो जाबाय बेबायदि फैनानै नोंथांमोना आपडेट खालामफैनांगोन दे गावनि बे सेमिस्टार एबा इयारखौ दानिया आं बेहाय थुफिननोसै हायर सेकेन्डारिखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जाबाय दाखालि बावै बिनिफ्राय सेकिं एडमिशन इयार सेमिस्टार दा नोंथांमोना बेहाय थुनानै होदो दा नोंथांमोना मा इयाराव जागोन फार्स्ट इयारनि नोंथांमोना दायो एडमिशन लादों दे बेखौ थुबानो जाबाय बिनिफ्राय लास्ट एग्जामिनेशन फार्स्ट दा नोंथांमोना दा बावैसो मा एग्जाम पास जानानै थांखो नोंथांमोना मेट्रिक एग्जाम पास जानानै थांबाय हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट 10 स्टेन्डार्ड बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय बिनिफ्राय मेट्रिकनि बेहाय रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ नोंथांमोना होनो नांगोन दे रेजिस्ट्रेशन नाम्बार लास्ट एग्जामिनेशन फार्स्ट नोंथांमोना रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ होबानो जाबाय जेरै नोंथांमोननिसिम बेहाय खोन्थाखादों ने जुदि नोंथांमोना हायर सेकेन्डारि फार्स्ट इयारनि एडमिशन लानो नागिरदोंबा नोंथांमोना मेट्रिकनि रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ होनांगोननो बेहाय बुंदों बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना सेकेन्ड इयारनि बे एडमिशन लाबाय जेनेबा सेकेन्ड इयार मोनबायबा नोंथांमोना फार्स्ट इयारनि रेजिस्ट्रेशन नाम्बार नङाबा मेट्रिकनिखौबो होबाबो जागोननो रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ बेहाय लिरनानै होदों नाथायबा नोंथांमोना माबाखौ गावनि बे क्लासखौल' आपडेट खालामफैबानो जाबाय सेमिस्टारफोरखौ दा बिनिफ्राय बेखौ होखांनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव फैबानो जाबाय बेंक एकाउन्ट डिटेल्स जाय बेंक एकाउन्ट डिटेल्स होनायाव नोंनि फैसाया हाबगोन बिजाब बायनो थाखाय दा बेहाय बेंक एकाउन्ट हल्डार नेम नोंनि नेम एबा एकाउन्ट हल्डारा सोरनि नामाव दङ बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय बे बेंकनि नामा मा SBI ना मा बेंक नोंहा बेखौ लिरनानै होबानो जाबाय बेंक एकाउन्ट नाम्बारखौ बेहाय थुना होनांगोन बेंकनि IFSC क'डखौ बेहाय होनांगोन बिनिफ्राय आरोबाव बेहाय खेनसेनो बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होबावनांगोन बिनिफ्राय IFSC क'डखौबो आरोबाव बेहाय खेनसे होबावनांगोन बिनि उनाव नोंथांमोना नैबेहाय नुदों जानांगौ आइ हियार बाय बेखौ नोंथांमोना थिक खालामबानो जाबाय बिनिफ्राय साबमिट खालामबानो नोंनि बे इउनिक आइडिया साक्सेसफुल जागोन नोंथांनि बे इउनिक आइडिखौ नोंथाङा डाउनलड खालामनो हागोन दे नोंथांमोना साबमिट खालामनाय लोगो लोगो मोनसे इउनिक आइडिनि फर्म मोननो हागोन बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन जायखौ नोंथांमोना एडमिशन खालामनाय समाव होनो हागोन दे दा बिनिफ्राय बे बेंक एकाउन्टाव डिटेल्स होनायखौ नोंथांमोना उनाव एसे उनावहाय मोनसे आपडेट फैयो दे जेब्ला फैसा हाबनो नागिरो अब्ला नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट खालामनो बिगोन बेहाय फैनानै नोंथांमोना मा खालामनांगोन गावनि पासबुकनि फार्स्ट पेजआ बे नोंनि फट' आरि थाया होमबा बेंकनि जेरै एकाउन्ट नाम्बार बेफोरबायदि डिटेल्स थाया होमबा बेखौ नोंथांमोना साफायनानै आपल'ड खालामनांगोन दे जेब्ला फैसा हाबनोसो जायो अब्ला नोंथांमोननियाव बेखौ बियो दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलावल' आपडेट हाबनो जाबाय आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन जेब्ला फैसा हाबनो नागिरो अब्ला आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन माबोरै आपल'ड खालामनांगौ डकुमेन्ट्सखौ आं बेखौबो खोन्थाहरगोन दा बेखिनियानोमोन जायफोर नोंथांमोना दायो मेट्रिक पास जाबाय नोंथांमोना बे इउनिक आइडिखौ बानायफैबानो जाबाय आं बेनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों गासिबो नोंथांमोना बानायफैबानो जाबाय नोंथांमोना लेखा बायनो थाखाय फैसा मोननो हायो 1400 फैसा मोननो हायो नोंथांमोना जेनेबा देग्लाय फार्स्ट इयारनि थाखाय 1400 मोनबाय बिनिफ्राय नोंथांमोना खालमासि जेनेबा सेकेन्ड इयार जानाय लोगो लोगो नोंथांमोना क्लासखौ आपडेट खालामफैबानो जाबाय बेहाय फैनानै नैबे फार्स्ट इयार नुदोंना सेकिं एडमिशन इयार जुदि फार्स्ट इयार कमप्लिट जाबाय दायो नोंथांमोना सेकेन्ड इयार मोनबायबा नैबे सेकेन्ड इयारखौ फैनानै आपडेट खालामफैबानो जाबाय बेबायदि अब्लासो नोंथांमोना सेकेन्ड इयाराव बे बिजाब बायनो थाखाय आरोबाव फैसाखौ मोनगोन जुदि नोंथांमोना आपडेट खालामाबा फैसा मोननाय नङा बेखौनो आं बुंहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो बेनि एप्लाइनि थाखायबो जोंहा लास्ट डेट ओंखारना फैदो दा जोंहा अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दङ दा बेखिनियावनो नोंथांमोना गोख्रैनो अनलाइन एप्लाइखौ खालामना लाबोनो जाबाय गोजोन्थों